ओरैनो इउपिपिएल हिसाबै जिहेतु एनडिएफबि प्रग्रेसिभआ इउपिपिएलखौ दानायावनो बाहागो दंखायोमोन बेबायदि हिसाबै जों बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव इउपिपिएलजों जगदान खालामनाय खामानि मावबाय थादों। दा माने एनडिएफबिनि माखासे फेक्सनफ्रा स्पेसियेलि माबा मा बुङो दा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप सावरायग्रा ग्रुपआथ' जिहेतु मैया दाखालिसो फैनाय बिथांमोना इउपिपिएलजों खोब बारा लिंक गैयामोन आरो बिनिखाय इउपिपिएलजों बिथांमोना खामानि मावदों हयथ' फैयाखै आरो बिनि आन्दाराव जों बेखौ नुदों बेहाय जायफोर एनडिएफबिनि दैदेनगिरि जायफ्रा जातिनि स्वार्थ सिन्ता खालामा समाजनि जातिनि स्वार्थनि सिन्ता खालामा जायहा बेक्तिगत लामा लाबनि खोथाल' सिन्ता खालामदों बेबायदि सिन्ता खालामग्रा एनडिएफबिनि दैदेनगिरि मावथिफ्रा दिनै बिपिएफआव हाबनानै थाहैदों कारन बिपिएफआ सरकारदों बिपिएफआ थाखा दं आरो बिथांमोना गावखौनो थाखाजों बिक्रि खालामदों बिनि बादै जेबो नङा। दिनै जाय एनडिएफबिनि मावथिफ्रा जातिनि प्रति समाजनि प्रति बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्टनि प्रति सिन्ता दं बिथांमोना कुनुदिन बिपिएफजों खामानि मावनो हाया कारन जों नुदों जे थांनाय एनडिएफबिनि जे सिजफायार खालामनाय पिरियड 15 इयार्स बे 15 बोसोर सिजफायार खालामना थानाय समाव बिपिएफआ एनडिएफबिखौ बोरैहाय सोखावनानै फोजोबनानै सुक्ति खालामनो हायि खालामनाय बेबायदि अबस्था खालामनो थाखाय षड़यन्त्र खालामबाय थादोंमोन आरो बेखौ हयथ' सोरबा साफा सानै स्वार्थपर एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा मिथिया जानांगौ हमदां हायाखै जानांगौ बेनिखायनो गावखौनो बिक्रि खालामदों खिन्थु जायहा एनडिएफबिनि सेन्टिमेन्टजों गावखौनो मोजाङै फसंथानो प्रिन्सिपलखौ बुजिदों आरो गावनि दायित्वखौ बुजिदों जातिखौ सिबिनाय समाजखौ सिबिनाय ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावनाय जायफ्रा दायित्व बुजिदों बिथांमोना कुनुदिन बिपिएफजों थांनानै खामानि मावहोनो हाया आरो बिपिएफखौ कुनुदिन एक्सेप्ट खालामनोबो हाया कारन बिपिएफआ सब समावनो एनडिएफबिखौ फोजोबस्रांनो ओंखारदों आरो दासिमहालागै सुक्ति जायामोनबा एनडिएफबिखौ आरो मोननै मोनथामसो फेक्सनाव सोखावबावगौमोन आरो एनडिएफबिआ जाहाथे सुक्ति खालामनो हाया बर'नि जेंनाखौ बोस्रांनो हाया बे अबस्थायाव दिनै बिपिएफआ लांगासिनो दंमोन आरो बेनिखायनो जायहा अन्तत जातिनि सेन्टिमेन्ट समाजनि सेन्टिमेन्ट गोनां एनडिएफबिनि मावथि बिथांमोना कुनुदिन बिपिएफजों गोरोबनायनि बाथ्राखौ सिन्ता खालामनोबो हाया आरो बिपिएफजों थानो खामानि मावनायनि बाथ्राखौ साननो हाया। बे इसारा मा होननानै सानो? आसलते इउपिपिआ खम बेसि परिमाणाबो नांनानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोननायाव बिबान बानबाय आरो दा बेबायदि इउपिपि हिसाबै इउबिपिअ हिसाबै बिथांमोना स्टेन्ड खालामनांगौमोन जों बेखौनो आसा खालामदोंमोन बेखौनो लुगैदोंमोन जे इउबिपिनि दैदेनगिरिफ्रा इउबिपिअ हिसाबैनो थानानै जि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ ज' खालामनो थाखाय जे मोनसे सासन बेबस्था मोनबाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल होननानै बे एक्सुवेलि अट'नमास काउन्सिल होननानै बे मिसिं काउन्सिल राभा हासंजों एखे स्टेटास दा बेखौ अन्तत इउबिपिअ हिसाबैनो बिथांमोना रुल खालामनायनि बेबस्थाखौ खालामनो हायोबा बे जोंनि थाखाय साबसिन जागौमोन दा दिनै बिथांमोना मा परिबेखौ लानानै बा मानि थाखाय इउपिपिअ गारनानै बिजेपिआव हाबखो जों बेखौ बुंनो हालिया बे बिथांमोननि गोसोनि बाथ्रासो खिन्थु जों लुगैदोंमोन बिथांमोना इउपिपिअ हिसाबै थानानै अन्तत जिखिनि बेबस्था मोनबाय सुक्तिनि गेजेरजों आरो बिथांमोना बिनि थाखायनो थांनाय अन्तत 5-6 बोसोरसो खस्थ' खालामबाय 5-6 बोसोरल' ना 2011निफ्रायनो बिथांमोना नाजाबोबाय थादोंमोन आरो बेखिनि खस्थ' खालामनाय जिखिनि मोनबाय बेखौ अन्तत इउबिपिनि आइडेन्टिटिजोंनो बिथांमोना बेखौ सासन खालामनानै लानो सासन खालामनाय रायजो राजाफोरखौ सिबिनायमोनब्ला जोबोद मोजां जागौमोन। आच्चा बिटिआरआव दा गामि सोसननाय आरो दानख'नायनि थाखाय जिथु कमिसन दादों बे कमिसनखौ एसे मा बुंनो सानो? जि कमिसन दागोन बा दादों बेवहाय सिगनेटरिफ्रानो मोनथारनांगौ होननाय बाथ्रा गैया बेनिखाय दा जोंहा माबा साननो गोनां बाथ्राया बेसो जे जि कमिसन दादों बे कमिसना जों जिखिनि हास्थायदों बेखौ मावगोन ना मावा बिसोरो एग्रिमेन्ट मथे कमिसन दानांगौ दाबाय बिटिआर सुक्तियाव गामि दानख'नाय बाथ्राखौल' नोजोर होदों होनोब्ला बे जोबोद गोरोन्थि जागोन जायफ्रा बुंदों बिथांमोना हयथ' बिटिआर एग्रिमेन्टखौ मोजाङै नायाखै जोंनि कनसार्नआ जाबाय कन्टिगुवास ट्राइबेल इनहेबिटेड भिलेजेस बेफोरखौ बिटिआरआव सोनांगौ आरो बिनिनो जों गामिनि लिस्ट इतिमধ্যে भारत सरकारनो होखाबाय मेपबो बानायना होबाय आरो जोंनि डिमान्डआ जाबाय अन्तत लखिमपुर जिल्लानि सिमलगुरिहालागै बिटिआर जानांगौ आरो
जों बे जितिया एरिया एक्सटेनसननि बाथ्राखौ दाबि खालामनानै सरकारजों सावरायो अब्ला सरकारनिफ्राय मोनसे माबा फैदोंमोन जे नोंसोरथ' एक्सटेनसननि बाथ्रा बुंदों दिनै गोबां नन बर' मानसिया बिटिआर ओनसोलनिफ्राय ओंखारदों बे बिथिङाव मा बुङो जोंनिफ्राय बे ओंखारनांगौ होननाय दाबि गैया खिन्थु नोंथांमोना मा बेबस्था लायो बे नोंथांमोननि बाथ्रा सरकारनि बाथ्रा आरो बे मथे दिनै भारत सरकारा अन्तत बे जायफ्रा बिटिआर ओनसोलनिफ्राय ओंखारलांनो होननानै दाबि खालामबाय थादों दावराव खालामबाय थादों बिथांमोनखौ किसु सेटिसफेक्सन होनो थाखाय बे बेबस्था लाखिदों जायफ्रा गोसो जायो बिथांमोना थांनो हागोन दिनै खिन्थु नोंथां एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जायफ्रा सिगाङाव जों बिटिआरआव थाया जों ओंखारगोन जोंखौ दिहुननांगौ होननानै हाल्ला खालामदों बिसोर खिन्थु सिपसाप थादों दा रावबो खिन्थु जों बिटिआरआव थाया होननानै हाल्ला खालामाखै जायफ्रा खालामदोंमोन बिथांमोना खिन्थु दा सिरि थानानै जोंखौ होखारनो नाङा होनदोंमोन दा होखारिया खिन्थु इउपिपिएलनि दायित्व नङा बे कमिसनसो आरो जायफ्रा गोसो जे बिटिआर सिङावनो थानो बिथांमोना बे कमिसननो मेम्बारनो होबानो जाबाय जोंखौ दानख'नो नाङा आरो जायफ्रा गोसो जे जों बिटिआरआव हाबगोन बिटिआर बाहेरायाव दंमोन खिन्थु हाबगोन बिथांमोनाबो कमिसननो दरखास्त होबानो जाबाय जों बिटिआर सिङाव थागोन बेनिखायनो जोंनिखौ सोनांगौ आरो जायफ्रा गोसो जाबाय जे जों बिटिआरआव थायो जों ओंखारगोन बिथांमोनाबो कमिसननो दरखास्त होबानो जाबाय जों बिटिआर सिङाव थायो जोंखौ बिटिआरनिफ्राय दानख'नांगौ बे गासैबो पिटिसनफोरखौ बिसार खालामनानै डिसिसन लागोन ना कमिसनहासो जोंहा बुंनांगौ जेबो गैया दा जों सुक्ति खालामबाय एग्रिमेन्ट खालामबाय जोंनि समस्या जोब्बाय जोंनि खामानि जोब्बाय दा जिखिनि खामानि मावगोन बे कमिसनासो बे एक्सटेनसन एक्सक्लुजननि बाथ्रायाव बेखौ खामानि मावफुंगोन दिनै कमिसनासो बेनिखायनो जों बेखौनो बुंदों रायजोफोरखौ दा रायजोफोरा जिखौ गोसो बेबायदि खालामबानो जाबाय खिन्थु बर्डार एरियानिल'सो जागोन आरो सोरबा गेजेराव थानाय गामिफ्रा जुदि जों थाया होनदोंबा बेखौ कमिसनाबो गनायनो मोना बेखौ सरकारबो गनायनो मोना खिन्थु जिङाव जायफोर दं बर्डार एरियायाव सोरबा हाबनो गोसोबा हाबनो हागोन आरो सोरबा ओंखारनो गोसोबा ओंखारनो हागोन खिन्थु जोंनिया दिहुननाय डिमान्ड गैयामोन जोंनि डिमान्डआ खालि सोसननांगौ आरो बियो एसे एनैल' ना लाम गामि सोसननांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों लिस्टबो होबाय जों सरकार जायोबा बिटिआर सरकारनिफ्रायबो थान्दै थागोन दा इतिमध्य बिटिआर सरकार गैखाय बिटिआरनिफ्राय हराखै मात्र प्रिन्सिपाल सेक्रेटारि नाबो एडमिनिस्ट्रेटर मेम्बार हिसाबै दं खिन्थु पलिटिकेल लेभेलनिफ्रायबो मेम्बाराथ' थागोन दा बे सरकार दाखांनायनि उनाव दा सरकार दानाय जाथ'वाखै इलेक्सन जायाखै बेनिखायनो बिटिआर सरकारनिफ्राय सासेबो थान्दै गैथ'वा दा जिखिनि थान्दै होदों बिथांमोनहा आसा खालामदों जे जि खामानि मावगोन थिगखौनो मावगोन आरो बे इलिगेल होननाया आसलथे बिथाङा बे सिस्टेमखौ बुजिना बुजिया एग्रिमेन्टआव मा धरनि दं बेखौ मोजाङै फरायदोंना फरायाखै बे गाव थानो मोनबा राइट मालाय थायोबानो रं बे सेन्टिमेन्टआ आसल बे सिन्ताधारायाबो मोजां नङा बेनिखायनो गाव जे मोनथारनांगौ बेथ' बाथ्रा गैया जे सुक्ति हिसाबै बिथाङा थानो मोननांगौबा आं थानो मोननांगौ बे जुक्ति गैया खिन्थु जि कमिसन दादों बे कमिसना थिग मथे खामानि मावगोन मावा बेखौसो दा जों मावहोनोसो नांगौ जों सिगनेटरि हिसाबै थानो मोनाखैबाबो मेम्बार हिसाबै खिन्थु बे जायफोर कमिसनाव मेम्बारशिप लाबाय जायफोर दं जि कमिसन बे कमिसना जोंनि जिखिनि डिमान्ड जों जिखिनि एरियाखौ बिदों बेखिनि एरियाखौ होगोन ना होआबा जों बिथांमोनखौ हमनांगौ बेलसो दा जों बे दायित्वखौसो मावनांगोन आरो मोनदों जोंनि ग्राउन्ड जिथु रिपर्ट बेनिफ्राय जोंनि वार्कारफोरनि जि रिपर्ट बे गासैबो रिपर्टखौ नायोबा जों इउपिपिएल सरकार दागोन आरो सरकार दानायनि जोंनि अबजेक्टिभआनो जाबाय जे बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीनि समान मोनथाय समान सुबिदा समान मर्यादा होनानै जों सासन खालामनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे जौगानाय सोलोंथाइनि जौगानाय रांखान्थिनि जौगानाय सामाजिक जौगानाय आरो आबादारिफोरनि जौगानाय बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै खामानि मावनाय आरो लोगोसे बिटिआर सुक्तिनिफ्राय जों जिखिनि मोन्थाय मोन्दों बे मोन्थायफोरखौ जों मोजाङैनो मावफुंनाय खारन बेफोरखौ मावफुंनो हायोबासो जोंनि ओनसोलाव जौगानायनि लामाया ओंखारगोन दा बेखिनिखौ मावफुंनो थाखाय लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जिखिनि स्किम गोरिब मानसिफोरनि थाखाय हरदों जाय स्किमफोरखौ थांनाय 17 बोसोर सासन खालामनाय बिपिएफ सरकार मावफुंनो हायाखैमोन जों बेखिनिखौ मावफुंगोन आरो बेखौ मावफुंबा अन्तत जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा थांना थानायनि लामा मोनगोन आरो सरकारनि मोनसे दायित्वआनो जाबाय गोरिबफोरखौ बोरैहाय थांना थानायनि लामा दिन्थिना होनो हायो जों जायफोर साकरियाल जाबाय जायफोर बिजनेसमेन जायफोर आबादारिफोर बे गासैबो सेक्सननि मानसिफोरखौ मावनायनि थांना थानायनि गासैबो खाबुखौ होनायानो सरकारनि दायित्व आरो दिनै इउपिपिएल सरकार बे गासै खाबुफोरखौ होगोन दा बे समावहाय माबा मोनसे केसआव कनभिक्ट जायोबा 12 बोसोर गाहाम जेल जानो गोनां जाथावना बिदि केस बेफोरखौ खिन्थु
कर्टनि थ्रुयै लासैनो पर्यायक्रमे बिसार खालामनानै उइद्र खालामनाय बेबस्था जागोन होनना बुंदों आरो जायफोर इटिमेटली कनभिक्टेड बिथांमोननि सायावबो बिथांमोननि केसनि सायावबो एसे आयेननि बेबस्थानि मथे बोरैहाय मा खालामनो हायो बोरैहाय रेहाय होनो बे बेबस्थाखौ सरकारनिफ्राय सिन्था खालामनाय जागोन होनना बुंदों खिन्थु दाखालिबावै जों नुबाय माने माखासे माने बे एनडिबिनि जि माने कर्डिनेसन मिडियायाव बुंनाया खामानि होआ जों मिडियायाव बुङाखै खिन्थु सरकारजों खामानि मावगासिनो दं आरो कर्डिनेसन कमिटिया जेबो सरकारनि रिकगनाइज गैया बेनिखायनो बिथांमोननि डिमान्डआनो जे जाजोबगोन बे खुनु ग्यारेन्टि गैया दा सरकारा सावरायगोन सिगनेटरिफोरजोंसो बे अर्गेनाइजेसन बायदिसिना कर्डिनेसन कमिटि बेफोरजों नङा जायफोर सिगनेटरि बिथांमोनखौ लागोन सावरायगोन बेनिफ्राय जिखिनि बेबस्था लानांगौ लागोन बेनिखायनो जे धीरेन बर' बिथांमोना मा ब्लेम होयो होआ बेनि सायाव आं खर' गरम खालामा जों मथे सरकारजों जि सुक्ति खालामबाय सुक्तिनि जिखिनि सर्त बे सर्त मथे जों खामानि मावगोन आरो बे खामानियाव जों दिनै UPPL हाबदोंबाबो जिहेतु NDBनि मावथि हिसाबै जोंहा मोनसे दायित्व दं आरो बे दायित्वखौ जों पालन खालामगोन प्रग्रेसिभ हिसाबै जायफ्रा सेन्टिमेन्टखौ लानो खामानि मावदों बिथांमोना कोनोदिन BPF आव थाङाखै आरो थांनायबो नङा दिनै जों UPPLनि सरकार दागोन बेनिफ्राय UPPL दिनै सरकार दायोब्ला जाय NDFBआ नांगोलजों सिथाबनानै थाहैबाय बिथांमोना NDB सोद्रोमा जिखिनि मोनथाय मोननांगौ एग्रिमेन्टआव बेखिनिखौ जों मावनो हागोन खिन्थु बायचान्स जुदि माबाया BPF सरकार दायो आरो BPFजों जायफ्रा सिथाबना थाहैनाय NDB दं बिथांमोना जोंनि खामानि मावगोन नामा जों बेखौ बुंनो हाया बेखौ बिथांमोनासो मिथिसिगोन UPPLआव माने देरहाब्ला बिथांमोननि थाखायबो खामानि मावगोन निश्चय कारन जों इतिमধ্যে जिखिनि माबा एग्रिमेन्ट मथे NDBनि केडारफ्रा जिखिनि मोननांगौ मावगोन रिहेबिलिटेसननि बेबस्था केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा जायफोर जेलाव थाबाय बिथांमोननि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै जों सरकार दासिमबो सावरायगासिनो दं मालायफ्रा सावराया जों बुंनो हाया खिन्थु जों NDB हिसाबै सावरायदों नै दाखालिसो हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमबाय जों क'क्राझाराव लोगो हमनानै सावरायदों बिथांखौ जे जोंनि रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेखौ थाबनो लानांगौ बिथाङा एसुरेन्स होदों थाबनो मावगोन होननानै जोंनि केसफोरनि उइथड्र खालामनायनि बाथ्रा बिथांखौ जों रिकुवेस्ट खालामदों जे उइथड्र खालामनांगौ बिथाङा बुंदों जे खालामगोन पर्यायक्रमे खालामगोन आरो बिथाङा बुंनाय मथे बे बिथांनि बाथ्रा बिथाङा बुंनाय मथे जे जिफोर केसा अन्तत ट्रायल जानाय कनभिक्ट जायोबा 7 बोसोरहालागै जेल जानायनि सम्भाबना दं बे 7 बोसोर जेल जानाय सम्भाबना गोनांनिफ्राय बिनि उन्दै जेसेबां केसफोर थागोन गासैखौ उइथड्र खालामनाय जागोन